हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो ससे इन्ट्र'खौ नायनानै एसेब्लाबो हमना खादोंआनो जानांगौ दे लोगोफोर जे नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय रविसुमि बर' अफिसियेल इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आयो हाबाब दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे आयो हाबाब अफिसियेल मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों रविसुमि बर' बिथांखौ दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा बे अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन एलेशा बर' बिथाङा दै आरो करिय'ग्राफखौ खालामदोंमोन लेसान रामि बिथाङा दै। थ' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाना दङ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दै। थ' लोगोफोर बिदिब्ला बिथांमोननि फैनो गोनां बे मोनसे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना माखासे सम नेना थाथ'बावबानो जाबाय दे लोगोफोर। थ' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो।